थांबाय हरसेयावनो बेसेबा बुरजा अख्लायखायो आरो एम्फौखौथ' नुखादोआनो मोनखायो एकदम दंफाङावनो मोनखायो नोंनियावल' जादों ना गुबुननियावबो जादों ओरैनो खोनानाय मथे गुबुनावबो जादोंनो आंथ' दा गुबुननि माइखौ नुहैयाखै नालाय नायाखै निजेनिखौ नायनानै गम मोनबाय आरो ना नायना गम मोनबाय रायजो राजाखौ फोरमायनो सानदों आरो एम्फौआ जादों होननानै फोरमायनायाथ' बिदिनो सरासनस्रा रायलायबाय थायो। खुलुमबाय लोगोफोर, गोबां दुखुनांथाव जाथाय जागासिनो दङ जोंनि बे BTSनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव आरो गोबां ओनसोलफोराव। बेबायदिनो जों गामिनि साखाथियाव थानाय चौधुरीपारा गामियावबो मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। माइ आबाद मावदोंमोन, नाथाय माइ आबाद मावनानै मा जाखो, एम्फौजों जाजाजोब्बाय। गोबां दुखुनांथाव थासारि जागासिनो दङ। गोबां माइ दङ, फार्मबो दङ, माइ गायग्रा फार्म, बेनि माइआबो गोबाङानो एम्फौ जाजादों आरो गोबां न' गायनायफोराबो जाजादों। बे एम्फौआ बबेनिफ्राय फैदों बेखौ मिथिया, नाथाय बे एम्फौआ माइखौ सिलिंखार खालामजोब्बाय। जेरैबायदि आबादारिफोरा खस्थ' खालामदोंमोन, बै खस्थ'नि फिथाइखौ मोनासै। मानसिफ्रा सानदोंमोन बा आबादारिफ्रा सानदोंमोन एबारहाय माइनि दामा बांसिन जागोन आरो माइखौ फानगोन, न'खरनि जेंनाखौ सुस्रांगोन, बेबायदि सानदोंमोन जानो हागौ। नाथाय मा खालामनो, एम्फौआ सेस खालामबाय। अब्ला माखासे भिडिअ दङ, बेखौ नायलांबानो जाबाय। गोबां दुखु फोरमायदों। लांदां खालामजोब्बाय होननाय खोनादो, बाथ्राया सैथोमार ना? सैथो, जादो, बिराद जादो। नै नायनाय बे माखाया बिराद सिरिजोब्बाय, नै अख्लायजोब्बाय। हरसेयावनो बेसेबा बुरजा अख्लायखायो आरो एम्फौखौथ' नुखादोआनो मोनखायो एकदम दंफाङावनो मोनखायो। नोंनियावल' जादों ना गुबुननियावबो जादों ओरैनो? खोनानाय मथे गुबुनावबो जादोंनो आंथ' दा गुबुननि माइखौ नुहैयाखै नालाय नायाखै। निजेनिखौ नायनानै गम मोनबाय आरो ना? नायना गम मोनबाय। रायजो राजाखौ फोरमायनो सानदों आरो एम्फौआ जादों होननानै। फोरमायनायाथ' बिदिनो सरासनस्रा रायलायबाय थायो। जोङो बायदिसिना फोथारफोरावबो रायलायो, लामा दथाफोरावबो रायलायो। गोसोखौ मायसा मोनदो दा? गोसोआथ' जोबोद गाज्रि, बिनि समान आरो अखान्थियानो गैया। खै बिगासो मावदोंमोन आदाया ओरैनो? गासै 7 बिगा। 7 बिगा? 7 बिगायावथ' खरसायाथ' बहुद थाङो। खरसाया लेबार खरसा, थाङो, गारि हालेवनाय, ट्रेक्टर हालेवनाय, जों माइ गायनायनि लेबार खरसा, बेजों फुरा थाङो आरो 16-15सो। हाया निजिनि ना मालायनि? निजिनि, आंनिथ' नङा हाया, गुबुननि हा मावो आङो फिसा। दा बे हायाव माइखौ हरनांगौ आङो बिगा 4 मनहाय। 4 मनहाय? हाग्राया बेसेबांहाय लाङो? हाग्राया मननैहाय। नानायाव ओमफ्राय? नानायाव आरो फाल्लाबा। बेखिनि माइखौ हरनानैसो आंनाव जि थायो बेखौ आं मोनो आरो। होमबाथ' गोबाङानो थाङोना माइया हरनायावनो? थाङो। ओमफ्राय आदाया आखाइयाव मा लादो इखो? आखाइयावथ' आं नै एम्फौखौनो खनगासिनो आं माइनिफ्राय नागिर एम्फौखौ माफा मानै हमनानै आं नै वान टाइमाव लानाय जादों आरो। नोंथांमोना मिसान्दोबा नै नुनो मोनगोन नै अनेक रोखोमनि दं एम्फौआ। सान्दुं गोलैदो इखो सायायाव खेबनायनि। बिदिब्लाथ' आदाया माइखौ मोनस्लाबियावनो हानो गोनांफोर जादों नामा आथुरावनो? उपाय गैया, नै माइआ मोनथाराखै, बेखौनो हानांगौ जादों। मोनबावनांगौमोन एसे, थेवबो नेस्लाबनो हायासै। नेनांगौबाथ' आरो माइ गरसेबो मोननाय नंला। ओरैनो खैदिनसो जाखो बायसा जागायजेननायनिफ्राय एम्फौ जानायखौ हमना मोननाया? एम्फौ जानायाथ' माइ मोनहांनायनिफ्रायनो एम्फौआ फुरा सुरु। जानानै फुरा खावसे अख्लायजोब्बाय आरो। बिदिबाथ' बहुद दुखुनांथाव जानानै फैबाय आबाद मावग्रा सुबुंफोरनि थाखाय।